खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो बरायनानै लालायबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे रादाबखौ होनायदों बेनो जाबाय मा जायफोरनाखि साख्रि मोनाखै बिथांमोनाबो खुनु सिन्था खालामनांगौ गैया आरो जायफोरनाखि साख्रि मोनबाय एबा क्वालिफाइड जाबाय बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर रादाब नोंथांमोननि गेजेराव आं होनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो मिथिनो मोनगोन आङो बांद्राय गोबाव खालामनाय नंखाया भिडिअखौ बिदिनो जाहैबाय मा स्पेसियेलि जायफोरनाखि फार्स्टआवनो बुंग्रोगोन जायफोरनाखि पास जायाखै बिथांमोननि थाखाय सिन्था खालामनांला कि जुलाइ मासावनो गासै 10,000नि बारा माने भेकेन्सि पस्टखौहाय एडभार्टाइजमेन्ट होगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारा मैया मिडियायाव होबाय आरो बिथाङा बेवहाय बेखौ होदोंखि अभारलिपिंनि बाथ्रा बुंबाय थादों गोबां मानसिफ्रा अभारलिपिंखौ मा खालामनो होननानै नाथाय बिथाङा होनदों आरोखि ना बेथ' अभारलिपिंआ जेरावबो जाखायो होनना बुंदों जेनेबा हमना लादो आङो दिनै एसएस जाबाय नाथाय आं एपिएस जानो गोसो बा आं एपिएसआ आङो दिनै आइएस जाबाय आइपिएस जाफिनबाय दा बेफोरबायदिया थाखायो होनना बुंदों आरोखि दा बे अभारलिपिंआवबो जेन'बा बेखौ जोङो 15 जुननि गेजेरावनो जोङो मोनगोन होननानै मिथिनो मोनदों मारै मोनगोन होननानै बुङोबा सोर जाय पस्टआव जेन'बा मोननै जाबाय नालाय पस्टआ अबेबा पस्टआव लाबाय अबेबा पस्टआव लायाखिसै बेथ' भेकेन्ट हाबसिनखागोन बेखौ हेमन्त बिश्व शर्माया होनदों आरो बे पस्टआ भेकेन्ट हाबसिनगोन आरो बेखौ जोङो मा होनना बुंदों बिथाङा होननाय बायदिबा बेखौ 15 जुननि गेजेरावनो गासिबो सोरबा जयनिं जायाखै बेखौ डिपार्टमेन्टेलि बेखौ माने कालेक्सन खालामगोन होननानै हेमन्त बिश्व शर्माया होनदों आरो कालेक्सन खालामनानै बेसेबां भेकेन्ट पस्ट थाबावखो सोर जयेन जादिया बेखौ हिसाब खालामफिननानै आरो जुलाइआवनो गासै 10,000 आरो बिनि बारा माने पस्ट ओंखारहोबावगोन होननानै हेमन्त बिश्व शर्माया मैया मिडियायाव होनबाय आरोखि ओंखायनो जायफोरनाखि क्वालिफाइड जायाखै एबा दिनै साख्रि मोनाखै बिथांमोना सिन्था खालामनाङा नोंसोर फरायबाय था अब्लानो सानसे नङा सानसे सौरवखागोन बे मोनसे आरो मोनसे जाहैबाय मा जायफोरनाखि क्वालिफाइड जाबाय बिथांमोननि थाखाय रादाबा बेनो फैबाय थानाय 11 तारिखआव गुवाहाटीआव जे एपइन्टमेन्ट लेटार होनांगौ दंमोन बियो केन्सेल जाबाय बेखौ माने पस्टपन खालामनानै बेखौ बे दाननिनो 26 जेनाखि मे खालि बेखौ लाफिननाय जाबाय बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नेबायदिबा जेन'बा जेनाखि इन्डियानि जायनाखि प्रेसिडेन्ट नङा जायखौ जों होनदों अमित शाह हम मिनिस्टार अमित शाहया फैगोन नाथाय बिहा 11 तारिख खालि हयथ' माबा मोनसे उसुबिदा दं होननानै बुंदों ओमफ्राय बियो 26 मेआव फैसिगोन आरो बे मे खालिनो गासैबो जायफोरनाखि बिथांमोननो बियो 45,000नि बारा बेनि जेनाखि एपइन्टमेन्ट लेटारखौ 26 मे खालि गुवाहाटीयावहाय डिस्ट्रिबिउट खालामगोन एबा बिरायनानै होगोन होननानै बेखौ बियो स्पष्ट भाबै बुंबाय आरो बेजों लोगोसे जयनिं जानाय माने बबेबा डिपार्टमेन्टआव सोर मोनखो बियो 1 तारिख जुनावनो बिसोरो जयेन जानांगोन बेखौ बिथाङा फोसावबाय माने 1 तारिख जुननिफ्राय 15 जुननि गेजेराव जयेन जाथारनांगोन आरो हयथ' 15 जुन बारोबा हयथ' मोनाबो जानो हागौ आरो दा बेखौ हेमन्त बिश्व शर्माया होनबाय दा बेनो रादाबा ओंखायनो जायफोरनाखि पास जायाखै बिथांमोना नाजाबावदों आरो जायफोरनाखि पास जाबाय बिथांमोना जाय बबे डिपार्टमेन्टआव मोनदों सोरबा मा होनना बुङो वाटार रिसोर्सआव मोनबाय सोरबा सयेलाव मोनबाय सोरबा इडुकेसन लाइनाव मोनबाय सोरबा रड एन्ड ट्रान्सपर्टआव मोनबाय बिभिन्न माने डिपार्टमेन्टआव मोनबाय नाथाय दा बिथाङा होननाय मथेबा मैया जेनाखि केबिनेट डिसिसननि गेजेरजों बिथांमोना पास खालामदों जे जाय जिखि डिपार्टमेन्टआव मोनाथों मानो बिसोर नाथाय बे डिपार्टमेन्टआवनो जोबजासिम मावनो मोननाय नङा होनना बुंदों आरोखि माने सोलाय सोल' जागोन सापज दिनै जुदि सोरबा वाटार रिसोर्सआव मोनदोंबा बियो आरो हयथ' 6 मासाव बा बोसोरसेनि उनावहाय बिदिनो मा होनना बुङो PWD आव मावहैनांगोन बा अबेबा इडुकेसनाव थांनांगोन बेबायदि रटेसन सोलाय सोल' जाबाय थागोन होननानै मैया जेनाखि बेखौ फोसावबाय आरोखि ओंखायनो जाय जेरावखि डिपार्टमेन्टआव मोना मानो बेयावनो मावनांसिगोन आरो मावनानै नेक्स्टआवहाय जेब्लानाखि सोलाय सोल' जायो अब्ला जे डिपार्टमेन्टआव हराथों मानो बेवहाय मावनांगोन आरोखि बे जाहैबाय मा आसामनि केबिनेटनि डिसिसन बियो बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै फोरमायनानै होनाय जाबाय थेंक इउ